सार नोंथांमोननि बे रुनिकाटायाव बेबायदि जे मोनसे मेडिकेल केम्प फ्रि मेडिकेल केम्प खालामदों पाब्लिकफोरनि थाखाय नोंथांमोननि थाखाय माबायदि सुबिदा गोनां जादों होनना सानो जों बेखौ नुनानै गोजोननाय मोनदों आरो जोंनि बे सा ओनसोलाव बेबायदि केम्पआ फ्राय जायानो आरो डक्टरफोरखौबो जों लोगो मोननाय जाया दा बेबायदि बेवहाय प्रथम बेबायदि मेडिकेल केम्प खालामफैदों जों बिराद गोजोननाय मोनदों आरो गोबां मानसिफोरा फैनानै बेयाव हेफाजाब मोननो थाखाय हास्थायदों बेमारफोरनिफ्राय गनो थाखाय राहा मोननो थाखाय हास्थायनाय मानसिफोर गोबां दङ बेनिखायनो आं गोजोननाय मोनदों आरो बयबो गोजोननाय दङ बेवहाय आदैया नायखांजाबाय नामा आङो ब्लाड टेस्ट खालामगोन आरोखि डायबेटिसखौ आं सिगां खालामगोन आंहा डायबेटिस दं नालाय रिपर्टखौ मोनबायना मोनाखै मोनथ'वाखै दा बेयाव जिरायनानै दङ दायो आंखौ गाबज्रिहरगोन आङो डक्टरा बबेनिफ्राय फैदों होनना मिथिदों आं बारा मिथिया क'क्राझारनिफ्राय फैदों आरो खायसेया लवार आसामनिफ्राय फैदों बङाइगाव सार दिनैनि नैबे फ्रि मेडिकेल केम्प बा फ्रि देहा नायबिजिरनो जिथु हाबाफारि लादों बेनि बिसय मा बुंगोन सार गिबियावनो आं दिनै नोंथांमोना मा चेनेल जाखो चेनेला मा BMN निउस ने आरो दिनै नोंथांमोनखौ आं हामबाय होनदों आरो दिनैहाय जोङो बे रानिकाटा ओनसोलनि बे जायगायाव मादार टेरेसा फरामनिफ्राय आसाम स्टेटनिफ्राय मोनसे फ्रि मेडिकेल जों बेयाव खुंदों आरो बे फ्रि मेडिकेल जों खुंनायजों लोगोसे जोङो बे ओनसोलनि जायफ्रा बेबायदि मेडिकेल ट्रिटमेन्टनि थाखाय जि सुबिदाफोर मोनाखै बे माबाखौ नायनानै बिसयखौ नायनानै जों नैबे केम्पखौ बे एरियायाव दिनै बे जायगायाव जों खुंबाय आरो जों आसा खालामदों बेजों जोङो गैयै दुखिया न'खरनि मानसिफोरखौ बिसोरनि बेमार आजाराव जों सहाय खालामनो हागोन आरो बे दिनैनि केम्पल' नङा बे बुस्थुखौ जों बोरैब्ला कन्टिनिउ खालामनो हागोनब्ला एबा जों बोरैहाय साबसिन खालामनो हागोन आरो बेबायदिनो थाथ'आ जासे खालामनो हागोन नैबे बिसयफोरखौबो जों स्टाडि खालामदों जुदि जों इयुनावबो जों बेबायदि केम्पफोरखौ गुबुन गुबुन जायगायाव खालामगोन आरो स्पेसियेलि बे एरियायाव बे ओनसोलाव जों मोनसे बेबायदिनो कन्टिनिउ खालामनायनि मोनसे जों थांखि लादों आरो बेखौ जों हायोब्ला जों मावफुंलांगोन गुबै मा बेरामनि सायाव नायनाय जादों जोङो दाबो बे बिसयखौ जों फाइनाल खालामाखै आरो मानोना बेयो जोंनि थाखाय मोनसे गोदान सेथि बेयो केम्प आरो बे सेथि केम्पआव जोंबो मोनथिनो लुगैया पाब्लिकनि जि गोनांथि बेखौ मोनथिनो लुगैया दं बेनिखायनो जों बे फिल्ड रिपर्टखौ नायनानै फिल्डआव जिखिनि समस्या बेफोरखौ नायनानै जों मा बिभागखौ जों सालायोब्ला पाब्लिकनि मोजां जागोन बेखौ जों नायनानै उननि प्रग्रामखौ जों बेबायदि खालामगोन